लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससेब्लाबो इन्ट्र' भिडिअआवहाय नुनानै मिथिखाबाय नङा होमब्ला बे माने भिडिअआ बा बे माबाया ओरैबायदि गोबां ससियेल मिडियाआव फेसबुकआव गोसारदों, ओरैबायदि डेन्जार गोसारदों आरोखि लोगोफोर। गोबाङा मिथिखाबाय नङा होमब्ला दा मानि थाखाय बे बायदि घटना जाखो जोंनि बाक्सा तामुलपुराव नङा होमब्ला बे जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय जिनाखि जुबिन गार्ड सिंगारखौहाय सिंगापुराव लांनानै मुलि दौनानै बा मुलियाव लोंनायाव जुमाय लोंनाय बायदिसिनायावहाय जानाय लोंनाय बा एक्सेट्रा नामा डाइरेक्टर जों बुंनो हाया निउसाव मोननायफोर बायदिब्ला लोंनाय बा जानायाव मुलि होनानै जुबिन गार्डखौहाय फुथारदों होननानै बबेबा निउसावहाय जों खोनानो मोन्दों थांनाय समाव नङा होमबा। दा दिनैनि थारिखआव बैसोरखौहाय सानै मानसिखौहाय माबानिफ्राय गुवाहाटी जेलनिफ्राय ओरै बाक्सा नङा होमबा बाक्सानि सेन्ट्रेल जेलावहाय लाबोदोंमोन जाहैदों। दा बे लाबोनाय बा समावनो रायजो राजाया बा जुबिन गार्डनि फेनफोर नङा होमब्ला नै बिसोरो ओरैबायदि माने पुलिसफोरनि गारिफोरखौनो सावदों बेलथायलि नङा होमबा। दा बेफोरखौ गोबाङा नुखाबाय जानांगौ ना नैबेनि भिडिअफ्राव होनो हागोन ना हाया बेखौबो मोनथिया नङा होमबा। गोबां कमिउनिटि गाइडलाइन थायो नालाय बा नियमफोरखौ फल' खालामनांगौ जायो नालाय दा बैफोरखौ जोङो होनो हागोन ना हाया मिथिया नङा होमब्ला। जोबोद दुखुनि बाथ्रा नङा होमब्ला। आरो बेजों लोगोसे होंगो दोंगो मानसिनि गेजेराव पुलिसफ्रा फायरिं खालामदोंमोन जानांगौ नङा होमब्ला। बे फायरिं खालामनायाव सासे बिथाङा माने आघात जादों, गुलि नांजादों लोगोफोर। दा बिथांखौहाय हस्पिटालाव चेकआप खालामबा बिथांनि गुलिखौ बरनबाय खोमा दासिमहालागै नङा होमबा। आरो बिथाङा दासिमहालागै माब्रै दं बेफोरखौबो मोजाङै मिथिया नङा होमबा। फैबाय थानाय समावसो जोङो मिथिसिगोन बिथाङा मा अबस्थायाव दङ माब्रै दं। आसा खालामो इसोरा बिथांखौहाय मोजाङै लाखिथों नङा होमबा। बिथांनि माबायाव जेबो गाज्रि खैफोद दाजाथों बेखौ आं हास्थायो। गोबां माने रायजो राजाया ओरैबायदि बिथांखौहाय जास्टिस मोनजानो लुबैदों। दिनैनि थारिखआव माने बै सेन्ट्रेल जेलाव बा बाक्सायाव दोना बैफोरबायदि मानसिफोरा मानसिखौ होननानै बैफोरबायदि खालामदों। आरो जों थांनाय समावहाय एसामिस निउसफ्रावबो बा नुनो मोन्दोंमोन जे माबा जिथुनाखि जुबिन गार्डखौ फुथारग्राफोरखौहाय जिथुनाखि फासि होआबा जास्टिस मोना अब्ला थांनाय समाव नेपालाव दावराव जादोंमोन, सरखारखौनो बेलथायदोंमोन रायजो राजाया। सरखार एमपि सिप बै एमएलए एमपिफोरनि बै न'फ्राव थांनानै न'फोरखौ सावदोंमोन, न'फोरखौ बुख्रुबदोंमोन, पुलिसफोरखौबो बुथारदों। सासे पुलिस जिथुनाखि असि नङा होमब्ला नेपालनि सासे असिया जिथुनाखि गावनो बिथोन होदोंमन पाब्लिकखौ गावनायावहाय बै बिथोन होग्राखौहाय होसो बुदों देथारदों लामायावनो रायजो राजानि गेजेराव नङा होमब्ला। लामायावनो रायजो राजायानो बुथारदों देथारदों। बैफोरबायदि जानो थांनो हागौ बा जागोन होननानैबो मोनसे निउसावहाय जोङो नुनो मोन्दोंमोन नङा होमब्ला। दिनै थिग बेफोरबायदि जागोन नामा ओरैबायदि माने सन्देह दं आरो जोंनि आसामावबो माने दासिमबो जोबनो थाङाखै आरोखि। ओरैबायदि पाब्लिकआ रागा बैसोरखौहाय दिनैनि थारिखआव मोनफ्लाङोब्ला पाब्लिकआ अपेन बैसोरबायदि मानसिखौ मोनोब्ला दिनैसिमाव दासिमाव थैसिगौमोन खोमा। दिनैनि थारिखआव पुलिस प्रसासना लाखिबाय थानाय बा बेंथेबाय थानायावसो दिनैनि दिनाव बैसोरबायदि मानसिया बासायना दङदां नङा होमब्ला। आं बेखौसो बुंनो सानो लोगोफोर दा बायदियाव बायसान्स दिनैनि थारिखआवथ' जुबिन गार्डनि थाखाय गोबां बर' रायजो राजायाबो गोबां बर'नि दैदेनगिरि लिडारफोराबो गोबां बिथांनि थाखाय जास्टिस नागिरदों, गोबां बिथांनि जोबथा बिदाय होनाय समाव थांदों गोबां बर'नि लिडारफोराबो नङा होमबा। दिनैनि थारिखआव आं बेखौसो सानो गोसोआव आंनि गोरबोआव दुब मोनो लोगोफोर नङा होमबा। बियो जाहैबाय दा बायदियाव जोंनि बर'नि गेजेराव सोरबा सासे फेमास मानसि बा सोरबा सासे लिडार मानसिया बैफोरबायदि बुथार जायोब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बैफोरबायदि होंगो दोंगो जास्टिस नागिराथाय आं बेखौसो सानबाय थायो। आंनि गोसोनि साननायखौ आं नोंथांमोननो फोरमायदों नोंथांमोनालाय माबायदि सानो नङा होमबा। आरो बेजों लोगोसे बेखौथ' नङा
नङा होमबा जोंनि हारिनि थाखाय दासिमबो गोबां बर' लाइमोनफोरा जिउ गोमालांबाय बैसोरखौ दिनैनि थारिखाव जोंनि बर' हारिनि दैदेनग्रा लिडार बिथांमोनहा दिनैसिम माथो मोजाङै मान बावनायखौनो नुला नाथाय गुबुन जाथिनि मानसि दाख्लै थांनाय समाव रुंसारि जालांबाय आंबो दुखु मोनदों सासे आसामखौ फेमास खालामग्रा वर्ल्डआवनो 4 नाम्बाराव दङ दायो जोंहा जुबिन गार्डआ नङा होमबा रुंसारि जानाया दिनैनि थारिखाव आसामखौ गोजौ थाखोआव लांदों आसामखौहाय गोजान जायगायाव मिथिहोदों नङा होमबा जुबिन गार्डआ आरो बेजों लोगोसे इन्डियाखौबो मिन्थिहोफादों बेलेग हादोरफ्राव नङा होमबा दिनैहाय बिथांनि रुंसारि जानायाव आंबो जोबोद दुखु मोननाय दं जोबोद दुखु मोनदों थिग बेबायदिनो जोंनि बर' लिडारफ्राबो दुखु मोनदों थिगानो खिन्थु जोंनि बर' हारिनि मोन्थायनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै जिउ बावसोमलांबाय दिनैनि दिनाव सान्थि बिटिआरबो जानानै थांबाय बिटिसि जानानै थांबाय बैसोरनि रुंसारि जालांनाय बिथांमोननि माबाखौहाय दिनैसिम माथो मुंख्लं सानफोरखौहाय फालिनायखौनो जोंनि गोलाव गिदिरफोरखौ बांसिन नुनो मोना दिनै बैसोर मुंख्लं जालांनायखौथ' बावबायखौनो होनदो दे नङा होमब्ला थांनाय समाव जोंहा देरनाब्ला रन्जन दैमारि सारा 20 दिननि थाखाय जेलनिफ्राय न'आव फैदोंमोन सुथि लाना नङा होमबा दिनै 20 दिननि थाखाय न'आव सुथि लाना फैदोंमोन बै समावहाय जोंनि बर'नि लिडार गागि बिथांमोनहा माथो जोंहा रन्जन दैमारि सारखौ लोगोखौनो हमहैयासै बा माबोरै दं बैफोरखौ खबरखौनो लाहैयासै दिनै लिडारफोरखौथ' बाद होदो नङा होमबा बर' रायजो राजानि बेंग्रा बर' रायजो राजाखौ दैदेनग्रा लिडारफोरखौ पलिटिकेल लिडारफोरखौ बाद होबावदो एनडिए बिनिनो माखासे लिडारफोर EM CM PM जानानै दंमोन बै समाव दै अब्ला बैसोरबायदि मानसियानो बिनि मानसियानो दिनैनि थारिखाव गायसनगिरि NDFB रन्जन दैमारि सारखौहाय लोगो हमहैयाखै मानो बैसोरबायदि मानसिया बै गुबुन मानसि थैनायावहाय थांदों बिबार बावहैदों नाथाय गावनि आंगो मानसिखौ लोगो हमनो सम गैया अब्ला बेनो जागोन जोंनि बर'नि जुक्ति जोंनि बर'नि जौगानाय जोंनि बर'नि खौसेथिया बेनो नामा दिनैनि थारिखाव जों गोबां नुगासिनो ससियेल मिडियायावबो पलिटिकेलखौ लानानै सोरबा उमुगनो बिदि फैनो मोनानो बिदि थांनो मोनानो बेफोरबायदि नुदों अब्लालाय जोंनि बर'आ माला खौसे जाबावगोन मालाब्लाबो खौसे जानाय नंलांदां होनना आं सानो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ आं फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय पुलिस आमी तो साइडते आसिलो मिली लागছিল পাথর মইতো একদম অলপৰ কাৰণে বেছিছিল